Saya apa kok Đó. Tipramutani bana rumlai phemani bona harmono tuinarok tipramutani bana rumlai pheka tini जों त्रिपुरा मुथानि जे बानाना रोंफायनि कारन नखा जों आगेखै तो बीजेपी न दमनि ओंके तिनिखे जों मनो मा रोंफायनि कारन नखा एक नम्बर चिनि जे टीटीएडीसी जे दंनाय न बनो जों या लारुजनायनि बागै तमानि बागै लारुजनाय बनो जों एकदम जरुरी इनका चिनि जे ट्राइबल नि बागै चिनि एसटी बुकुं बारानि बागै जे तंथाय ने आगे या सार बिजि रांखल संग्राबरा एसटी नि तंथाय ने जे रिजार्वेशन खिये लारुजना ओ रिजार्वेशन से तावबु सबायजागै थाङै दङ इनका आ काउनो जों कुनो दिना नागिमाया माने गसिगेमाया ओ काउनो आबोनि बागै जों फाइलेखा 2 नाम्बार उखा चिनि गोबांमा जे लैंड राइट एबाखे कन्स्टिट्यूशन सल्यूशन चिनि इनका रोमान स्क्रिप्ट आबरबो चिनि कुनो बीजेपी सरकार जे दंनाय बर जोङो माने कुनो सल्यूशन रुनानि बर कुनो काउसाया आबोनि बागै जों बिखु जे हाइनि बागै जों मा फेलियो दिनै इनके कय फेमिली ते बुसुक बुटार फायका तिनि दिनै एमने 14 फेमिली फायजा इनका 69 बुटार 69 बुटार इनके निनि सिनि मंखाय आनि सिनि मुंखा सुरेश कान्ति त्रिपुरा थाइके बजा थाइ सामुनो आनि आरा गांधी कॉलोनी हामबाय तिनियो नानि बतिनि 5 नम्बर एडिसि कन्स्टिट्यून्सी सेंटर बा केंद्र वो सिनि एलाकानि स्रायराव बुसुक जरा माने बरफ ताव सिफायहा बुसुक जरा बना बरफ बिसिहा बुसुक जरा बरफ माने सचेतन केहाबो बरफ न थांगिया जोंजार तिप्रामाथानि का सामुखे तनेराव बरफ न रिमो फुक्रुय सामो फुक्रुय जों बुजायमो फुक्रुय बरफ निजे चिंता खिया वाइसुये दिनियो ब तिप्रामाथा पार्टी होये बरफ तुमबायपा ओंफायहा इनके जारा बाकी तीन एलाकानि सामन एलाकानि शिक्षित त्राय जारा तंनेराव नाराव न बो एलाकानि भविष्यत आरंभ यन्द्रा फाइपायदि जारा ताव फाया तंनेराव नाराव फायदि चिनि जातिनि बये चिनि दफानि बये चिनि एलाकानि बये जों बाहा खिये फाइन खिये जों सामन तालैये जों उद्धार खेलेसना आरो आंके भविष्यत चिनि बये एकदम चायामा समय फायतो त्रेस माने माहिन भयंकर एकटा चाया समय फाइन मान बये सम्भावना दङ आं बये नाराव न आं आबना आह्वान खियो अनुरोध खियो